हेलौ लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहानि माइसालि माइरं गोरलैनि नवान खारि जाहोनाय बा ओंखाम गोरलै जानाय। बे ओंखाम गोरलै जानायखौ जोंनि आबै आबौनिफ्राय लानानै आफामोनानो देखायलांबाय, फोरोंलांबाय। बे नियमखौनो जोङो दा फालिगासिनो दङ, लाखिगासिनो दङ। जों माइसालि माइरं गोरलैखौ जों जानायनि आगोलनो जोङो बावग्रोयो इसोरनो। बेनिफ्राय जोंनि मावनाय दांनायाव जाहाथे गासैबो आगजुफोरा जोंखौ हेफाजाब होयो, सहाय होयो। बेनिखायनो जोंजों लोगोसे थाफानाय आगजुफोरनोबो सेखा, रुवा, खासि, खदाल गासैनोबो जोंबो बावो। बेनि उनावसो जोङो माइरं गोरलैखौ जायो। बे नियमखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो खालामबोगासिनो दङ, आबै आबौमोननिफ्राय। बेखौनो जों दासिमबो फालिबाय थायो। जोबोर इन्टारेस्टिं जायो बे दिनखालि, अनला ओंख्रि जाखालि। बिदिनो आरो नायलांबाय थादो लोगो नोंथांमोन। नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, अननानै साबस्क्राइब खालाम चेनेलाव गोदानब्ला। बेबायदि भिडिअ नोंथांमोननो सेराव होनो नाजागोन। बे भिडिअखौ खालामनाय जाहैबाय जाहाथे बेफोर भिडिअफोरा सेभ जानानै थायो। बेफोरदि जोंनि नेम निथिया गोमालाङा। बेनिखायनो आं सेभ खालामनानै दोननाय जाबाय। नोंथांमोनानो अननानै नायलांदो, सापर्ट खालामदो। गथ'फोरनो, खुदियाफोरनो बिदिनो फार्स्ट टाइमाव जों जाहोग्रोयो। रुवाफोरनो, खासिफोरनो, खदालफोरनो जाहोनानै बिथाङाबो जाबाय। दामानो जाबाय। होदो अनला ओंख्रिया। माइरं गोरलैनि गोथाव जादोंना? गोथाव जादों माइरं गोरलैनि ओंखामा, अनला ओंख्रिया। हख्लाय हख्लाय